खुलुमबाय आङो 22 नं कक्लाबारि समस्तिनि कक्लाबारि ब्लक BPF नि आन्दाराव थानाय फुंबिलि प्राइमारि BPF नि सेक्रेटारि जानानै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों मोनसे खौरां फोसावनो सानदों। बे खौराङा जाहैबाय मैया 30 जुन बे 30 जुनाव जोंनि ओनसोलनि हास्थाय ब्रह्म बिथाङा जोंनि BPF नि BSU नि अर्गेनाइजिं सेक्रेटारि अखन बसुमतारी आरो सैथबती बसुमतारी मुसाहारि बिथांमोननि मोनसे कल रेकर्ड बेखौ लानानै मैया मोनसे प्रेस मिट खालामनाय जादोंमोन। बिथांमोननि प्रेस मिटआ जाहैबाय अखन लख्राया FRC नि खोथाखौ लानानै बुंदों। बे खोथाखौनो लानानै बिथांमोना प्रेस मिट खालामनाय जादों। प्रेस मिटनि गुबै जाहोना जाहैबाय बिसिना अखन लख्राखौ FRC खौ मानो दाय होदों होननानै बुंनाय जाहैदों। अखन लख्राया जाहैबाय FRC आ मोनसे जोंनि ओनसोलनि नैबे जोंनि ओनसोला जाहैबाय रिभिनिउ जाय भिलेज फरेस्ट भिलेज बे फरेस्ट भिलेजखौ रिभिनिउ खालामनो थाखाय मोनसे FRC कमिटि दाना होनाय जादों। बे FRC कमिटिया जाहैबाय नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन। बे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशनखौ बिथांमोना दाखालि थाइजौगुरि गामियावहाय मोनसे FRC नि मिटिं दङ होननानै रायजोखौ हालमाजिखौ लिंहोनानै सेक्रेटारि मिथिया आफादगिरि मिथियाबासिनो बे मेलखौ खुंलांदों बेखौ जोङो मिथिदों। आरो बेजों लोगोसे आमथिसुवानि जेब्ला जोबनायाव मोनसे फुजा जायो। बे फुजायाव बिथांमोना UPPL नि माखासे दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै बेवहाय गामिनि जिखिनि फुजा होग्रा बिथांमोना रावबो जेबो मिथिया। बिनि सायावहाय बिथांमोना UPPL नि मिटिं खालामनो नागिरनायखौ उनावहाय रोखा जाहैबाय। बेयाव गामिनि मानसिफ्रा बुंदों दा बे मिटिङाथ' जों मिथियामोन, जोङो गायनाय फुनायनि मिटिं होननायखायसो जोङो गामिनि सुबुंफोरा फैनाय जादों। बेबायदि बाथ्राखौ गामिनि सुबुंफोरा बुंदों। दा बिथांमोननि गामिनि आफादगिरि बिथाङा बुंदों FRC नि मिटिं लिंनायाव आंथ' मिथियामोन। बे खोथाखौ आफादगिरि बिथाङा दा दसे उनाव बुंगोन। आरो दाखालि आमथिसुवानि फुजायावबो बे खाबुखौ लानानै बिथांमोना मिटिं लानायखौ बेखौबो बिथांमोना फोरमायगोन। लोगोसे आं बेखौ खावलायनो सानदों जोंनि जायगायावहाय UPPL आ बेबायदिनो मोनसे रायजोनि माखासे जमा जानाय सुबिदाखौ लानानै गामि मिटिं खालामनायखौ जों नुबाय दङ। थाइजौगुरियाव बेबायदि मोनसे सुबिदा लानानै खालामदों। सुमलिगुरियावबो खालामदोंमोन। सुमलिगुरिनिया केन्सेल जादों, रायजोफोरा रावबो थायाखै। आरो सलसलियावबो बेबायदि मिटिंखौ खालामनो होननानै माबा खालामदोंमोन। बेयावबो बेबायदिनो फुजा समावनो खालामनाय जाहैदों। दा जोंनि बुंनांगौआ नैबियो बिथांमोना दा जोंनि जायगायावहाय UPPL हिसाबै जोङो मिटिं खालामनो होननानै हरनो हानाय बिस्रा माने मिटिं मानसि जमा खालामनो हानाय मिटिं जानो हानाय मानसि मोना। बेखायनो बिथांमोना बेबायदि सुबिदाखौ लाबाय दङ। बेखौ जोङो थोंजोङै बुंगोन बिथांमोना डाइरेक्टहै UPPL नि मिटिं दङ होननानै मानो लिंनो हाया? मानो सोरबा मालायनि फुजा होनायाव मानो थांनांगौ? मालायनि बे FRC खौ फाननानै मानो मिटिं लाहैनांगौ? बेखौ जों थोंजोङै सोंखारिगोन। बेखायनो जोङो हास्थाय ब्रह्म बिथांखौ बुंगोन FRC आव बिथाङा जिहेथु सेक्रेटारि हिसाबै बिबान दङ, बिथाङा जिहेथु पलिटिकेलाव जुदि बाहागो लानोबा बिथाङा FRC नि सेक्रेटारि बिबानखौ बिथाङा एंगारनांगौ। आरो जुदि एंगारा बिथाङा UPPL आव बा अबेबा राजनितिक हान्जायाव थांनायखौ बिथाङा बन्द' खालामनांगौ। नोंथांमोना BTC आव 17 बोसोर BPF आ राजत्व खालामबाय। लोगोसेनो नोंथांमोना BPF आ BJP जों लोगो नांनानै आसाम सरकार दाबाय। दासिमबो नोंथांमोननि हानि प्रब्लेमा सुफुं जायाखै। बे समाव नोंथांमोना मा बुंनो सानो? आच्छा, हानि सोमोन्दै आं नैबेखौ बुंनो नागिरदों। दा बे फरेस्ट लेन्ड होननायाथ' जोंनिल' नङा, रिभिनिउ जायगा जोंनि ओनसोलावल' नङा, अल आसामावनो दङ, BTC आवबो गासिबो जायगायावनो दङ। बेखौ जोङो मिथिना मोन्दों। दा बेखौ जोङो सुफुंनो थांनायाव जों नैबेखौ बुंनो हायो जोंनि ओनसोला गोदोनिफ्रायनो रिभिनिउ खालामनो थाखाय माखासे जेनेबा गोदोनि दैदेनगिरिफोरा मावबाय थादोंमोन। बिथांमोना आग्रां फरेस्ट मोनसे कमिटि हिसाबैबो बिथांमोना नांबोदोंमोन। बिथांमोना बे समावहाय BTC बो गैया, गभर्नमेन्टबो बेबायदि जोंनि निजा गभर्नमेन्ट बर'नि गभर्नमेन्ट बा BTC बो जाथ'वाखैमोन नालाय बै समनिफ्रायनो मावबोबाय थादोंमोन। ओमफ्राय फैयै
नैबे जोङो थांनाय 2018 सनाव दा जोंनि फुंबिलियाव मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय निर्देश फैनाय बायदियै बिटिसि गभर्नमेन्टनि जिखिनि बिपिएफ हान्जानिफ्राय देरहालांनाय मानगोनां एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथांमोनानो फैनानै जोंनो एफआरसि कमिटिखौ नांथारगौ बे एफआरसिनि कमिटिनि गेजेरजोंसो जोङो नैबे हाखौ रिभिनिउ खालामनो हागोन बे बिथोनजों जोंनि नैबे दा थानाय एफआरसि कमिटिया बे बिथिंजों जोंनि हाखौ रिभिनिउ खालामनो थाखाय आवगायलांबाय दङ। खुलुमबाय खौरांगिरि मेलनिसिम आं थाइजौगुरि गामिनि आफादगिरि जानानै आं बुंगोन मैया थांनाय 30 थारिखखालि जे खौरां मेलनि गेजेरजों इउपिपिएलनि दैदेनगिरि हास्थाय ब्रह्मआ जि बाथ्रा बुंदों बेयो माने जोंनि थाइजौगुरि गामियाव एफआरसिनि मुं लानानै माने मिटिं खालामहैदों आरो बावैसोनो बे आमथिसुवानि मुहुर्तआवबो बिथांमोना माने आफादगिरि एबा नेहाथारिखौ मिन्थियाजासे बे रायजोनि फुजानि खाबुखौ लानानै बिथांमोना राजनितिकनि मिटिं खालामहैदों। बेहाय माने जोंनि थाइजौगुरि गामिनि रायजोफ्रा माने एसे दुखु मोनदों बिथांमोना माने बे फुजा मुहुर्तआव मेल खालामहैनायनि थाखाय आं बेखिनिखौ रायजोनि जानानै बुंहरबाय। थांनाय 30 जुन खालि जि जोंनि बिएसइउनि अर्गेनाइजिं नेहाथारि बिथां अखन लख्रा बसुमतारिनि सायाव जि हास्थाय ब्रह्म बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों जि इलेक्सन होदों बिथांनि इलेक्सननि सायाव जोङो आंबो फुंबिलि प्राइमारि बिपिएफ कमिटिनि आफादगिरि महरै दुखु मोननाय फोरमायदों जे बिथांमोनहा दिनैसिम जों मिथिनायाव इउपिपिएल दोलोनि जानानै जोंनि ओनसोलाव रायजोखौ मोनैनि थाखाय आमथिसुवानि फुजा बहाबा रायजोनि मिथिं बेफोर खाबुखौ लानानै बिथांमोना इउपिपिएल दोलोनि इलेक्सननि केम्पेइन खालामगासिनो दं। दिनैनि थारिखआव जों बुंनो हायो जे इउपिपिएलआ जोंनि बे कख्लाबारि कनस्टिटिउसननि सिङावहाय एसेबां गोहोम गोग्लैयाखै जे जोङो जोंनि बे 22 नं कख्लाबारि कनस्टिटिउसननि सिङावहाय धीरेन बर' सारा देरहागोना रोखा जे जोङो मिथिगौ जे इउपिपिएलआ जोंनि बे फुंबिलि प्राइमारि आन्डाराव जों मिथिनायाव दिनैसिमाव सा 5 निफ्राय 6 जनल' एक्टिभ वर्कार दं होननानै आङो बेखौ क्लियार फोरमायनाय जाबाय।